celebrity नै लोगोफोर माने नै दिनै बे समाव गोबाव माने लोगो मोनाखै फनफोराव रायलायबाय थायोमोन माने नै बिथाङानो जोंनि बेमार फाहामग्रा माने आंना फेसबुक माने न'फोरा मोजां नङा दे खोन्थाखाबाय न'फोरा मोजां नङा लोगोफोर गोरिबा गोरिबै थाबाय थाया धोनिया धोनि थाबाय थाया बिनिखायनो जों गासिबो समान मेगनजों नायलायलायनांगौ आरो नै आब'खौ आङो फेसबुकआवसो नुयोमोन दिनैसो माने बिपद जायोबासो बिदिनो नागिरनानै फैनाय जायो नङाबाथ' माब्लाबाबो बिदि फैनाय जानाय नङामोन माने ओमफ्राय दा जोङो जोंनि बेमारखौ फाहामनो कारने माने न'आलागै फैदो आरो हागोन ना हायाखैथ' जों एख' मिथियामोन दा नायनानै मिथिबाय नालाय हाबाय नालाय जों एसे गोजोननाय थाबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो होमब्लाबो माने आंनाव एसे प्रब्लेम जानानै दं आरो दा बे प्रब्लेमखौनो एसे फोसाबनो थाखाय थांनो नागिरदो दाबसे जायगायाव बबेयाव थांनो नागिरदो दा नोंथांमोना आंजों लोगोसे थांफाबाय थाबासो नायफालांबाय थाबासो नुलांबाय थागोन अब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो रेडि जानायावनो ओमफ्राय न'नि खामानि एसे मावनायावनो माने समा बारग'लांबाय 11ता बारलाय लांबायसो आरो दा जोङो बेसेबां टाइमाव मोनहैयो बेनि खुनु गेरेन्टि गैला जोंहा माने जिखिजाया जों थांनानै खामानिखौल' मावबोनांगौ आरो सोरबायासो आथुर जानानै दं नों आथुर जादों आं आथुर जादों बयबो आथुर जादो ओमफ्राय ना दा बे प्रब्लेमखौनो माने खाथि खालानि मानसिया आंनिखौ फाहामनानै होनो हायासै आरो बेमारसो होनांसिगोन दा बे बेमारखौनो नायजानो थाखाय आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों सोरहानाव थांनो नागिरदों बबे न'खराव थांनो नागिरदों नोंथांमोना नुलांबाय थागोन दा आङो खोन्थाथ'ला नोंथांमोना आंजों लोगोसे थुफावबाय थादों अब्लासो मिथिलांगोन बुहुद गेदेर आरोना नोंथांमोना नुलांबाय थागोन हेलमेट लानोसै मानोसैबा जिखिजाया जोङो बाक्सानि नालाय बाक्सायाव थाबैनो मोनहैगोन चिरां उदालगुरि क'क्राझाराव थांनोबासो एसे फुङाव थांनांगौ जायो आरो दा बाक्सानि नालाय बा दसेनो मोनहैगोन बायदि मोननानै थाब ओंखारलायाखैमोन आरो दा एसे गोबाव जालायलांबायसो दा थांबाय थानोसै लोगोफोर जों बहा फैनो नागिरदोंमोन होनोबा दाथ' आङो न'आव मोनफैबायानो दा नोंथांमोना नायलांनो हागोन आं बहा दंफैयो आङो दा खोन्थालांनोसै आं बहा दंफैयो होनोब्लाथाय माने जों दा जाखांफुनाय बर' हारि कमेडि होननाय दा फेसबुकआव बुहुद भाइरेल जागासिनो दं आरोना ओमफ्राय आंबोथ' बिसोरनि बिग फेन लोगोसेनो आं बिसोरनि न'आव दंफैयो दा आङो न'खौबो दिन्थिलांनोसै गाज्रि मोननाङा दै न'खौ दिन्थिबाय माने आंहा एसे प्रब्लेम जादोंमोन आरो फेसबुकनि माने माबाया मामोनलायो पेआउट एडमिन होननायानो माने गोमाना दंमोन दा इखौनो आङो फाहामनो होननानै फैथारबाय आरो एसे आनगुन मिथिबाय नालाय आङो ओमफ्राय दा आङो फैबाय आब'आबो न' सिङावसो दं खोमा इथिंजाय ओइ आदाबो दंफैयो जाफाय celebrity नै लोगोफोर माने नै दिनै बे समाव गोबाव माने लोगो मोनाखै फनफोराव रायलायबाय थायोमोन दिनैसो लोगो मोनदो रियेल लाइफ आंबो दिनैसो लोगो मोनफेरदो मालाबा थेंक इउ सो माच माबायदि मोनदों नोंथाङा जोंनि इयाव फैनानै मोजां मोनदो ना जों बाक्सानि एकदमबारे मोजां मोनलायदो बाक्सानि कानेक्ट जादों माने कानेक्सन जादों ना न'नि बायदि मोनखादो आरो ना न'नि बायदि फैदों रायलायनाय माने एखेखा नालाय नै बाबुआ नै भिडिअ'आवसो नुबाय थायोमोन नै दा मिथिथ'वाखैनो र' इसानि मानसिफोरखौ नुथ'वाखैनो नै हाय होनदे बाबु दे हाय मा नाम बाबुना रिजुवान बर' बा ओमफ्राय मा क्लासाव फरायो 2 क्लास मोजां फरायदो बाबु दे नै बाबुखौबो लोगो मोनफैबाय नोंसा बाबायासो फाहामबाय आंनि बेमारखौ फिसालाखौ थेंक इउ ओंखामानो संलायलांबाय आरो माने आङो दानिनिफ्रायनो भिडिअ बानायनो सानबाय थादोंमोन ओमफ्राय आरो बिदिनो बेमाराबो हामथ'वाखै नालाय आंना एसे गोसोआ गुद जाबाय थादोंमोन आरो मोनफैग्रि बेमारखौ भाबिनानैनो भिडिअ बानायथ'वाखैमोन ओमफ्राय बेमारखौ खालामखांनायनि उनावसो फाहामखांनायनि उनावसो भिडिअखौ दा जागायजेनबाय डाक्टरखौ एसे गुरुखौ माने आंनि बैसोआव एसे गेदेरसो जागोन आरो नै आदाया माने बिथाङानो जोंनि बेमार फाहामग्रा
माने आंना फेसबुक फार्स्ट गोजोननाय थाबाय दै आदा बिराद गोजोननाय थाबाय आं इदिनो खालामखाबाय थायो बुहुदानो सोंहरबाय थायो इनिफ्राय खायसे आरो बयासो मोनलायलाङो हाखवाना रेसपन्स होनो हास्लाबाना थेवब्लाबो बेखायनो आं माने न'आवनो फैथारदो आरो माने बिराद गोजोननाय मोजांसो थाबाय मोनदों आं नोंसोर फैनायखाय दा दिनै बायला जिल्ला न'आव वेलकाम आरो जों न'खौ नायनो फैयाखै खसा खोथायो जों न'खौ नायनो फैयाखै जों जोंनि बेमारखौ फाहामनो फैदो ओमफ्राय बिदिनो बिराद बेलेगनावबो हेल्प बिदोंमोन आरो ओमफ्राय हास्लाबाखै जेनेबा बिसोरबो हास्लाबियाव लास्टथाराव सोरनि नाम लाखो बिथांनि गेदेरनि बर' हारि भट कमिटि भट बर' हारि कमिटिनो बयबो भट होबानो जाबाय आखाइनि सिम्बलाव आंनिफ्राय हिन्दी मेकार ओमफ्राय इंलिश मेकार नोंथांमोना खोनादोंमोन ना फेसबुक मेकार बेसेबा नागिरदो आरोना आंनि फेसबुकखौ दा सोर फाहामगोन ना बेसेबां नागिरबाय थादो ओमफ्राय बिदिनो आङो फार्स्टआवनो आं खोन्थानोसै आरो आं फार्स्टआवनो आदा मेहेरनाव फन माबा आदा डिएनआव खालामदो ओमफ्राय डिएननि उनाव आदा मेहेर खोन्थालायबाय ओमफ्राय आदा मेहेरा नोंखौ होनखादो आरो डाइरेक्ट ओमफ्राय जोंथ' मिथिखायो नालाय भिडिअ माब्लाबा नुबायानो थाखायो नायबायानो थाखायो बुहुत इन्टारेस्ट मोनो आरो बुहुत इन्जय लानो हायो बिथांमोननि भिडिअखौ नायना मालाबा जुदि दुखु जायोबाथाय बिथांमोननि भिडिअखौ नायबा माने हारसिं मिनिनाय फैयो आरो गोजोननाय थाबाय एसेबां एप्रिसिएट खालामनो थाखाय बयबो नायदै फेसबुकआव बर' हारि कमेडि ओमफ्राय आरो इउटुबावबो नाय इनिफ्राय आरो माबा जोलाबायना हो साबसक्राइबफोरखौ जोलाबायना हो ओमफ्राय दा नोंनि खामानिया जानायनि माबायाव माबायदि मोनखो खामानि जानानैथ' बुहुत गोजोनदों लोगोसेनो कमेडिखौ आं लोगो मोननो फैदो ओमफ्राय बोरो माबाया लोगोआ कमेडि लोगोआ बोरो लिंनालाय ओंखाम संगासिनो आंथ' ओंखाम सङाखै ओरैनो डाइलग मारिना दंगासिनो खोन्थै न'खौ खिन्थानांगौ न' सिङाव दंनो आब'आ आब' होजोबबाय नै आब'आ नै खुलुमबाय नै आब'खौ महिलारि मा होनो फेसबुक पेजाव गासिखौबो बरायबाय पेज नङा इउटुबसो इउटुब चेनेलाव बरायबाय गासिखौबो जाबाय बाहेराव फै ओंखाम खुरबाय नोङो बा एसे खस्थ' खालामबाय आब'ने आं खामानि मोनसेबो मावफाखायाखै आरो ओरैनो मोजां गाज्रि रायलायबाय दंमोन आरो जोङो सिङाव दंफाय जनानै नै आब'खौ आङो फेसबुकआवसो नुयोमोन दिनैसो माने बिपद जायोबासो बिदिनो नागिरनानै फैनाय जायो नङाबाथ' माब्लाबाबो बिदि फैनाय जानाय नङामोन बिदिनो आंहाबो प्रब्लेम जाबाय नालाय फैबाय बिदिनो सोरबाफोर प्रब्लेम जादोंबाबो फैनो हागोन आरो आब'मोननाव ओमफ्राय बिदिनो फार्स्ट टाइम लोगो मोननानै बिराद मोजां मोनदो आरो गोजोननाय मोनदों मा होनो लोगो मोनगोन होननानै सानथाराखैमोन ना सानाखैमोन ओं बापरे बाप भिडिअ लानो भिडिअ माबायदि मोनखो बिराद मोजां मोनदों नोंसोरखौ नुनानै जेनेबा जानाव फैनानै सोरबा दुखु जायोबा आदा बाजै बिदि भिडिअखौ नायनो दाबाव बर' हारि कमेडि माने बेमारा नांबासो माबाखौ डाक्टरखौ नुयो नालाय जानाय लोगो लोगोनो माने जायनाव मेनावनो सोंथिंनानै दा अरिजिनेल डाक्टरा मोनबाय बेनिफ्राय ओरैहाय जा बाजै थाबाय भुल बुजिनो हागोन ना सोरबा फेसबुकनि डाक्टर मानसिनि डाक्टर नङा सोरनिखौबा जुदि हानायखा हाबाय हायिखौथ' उपाय गैया जेनेबा हास्लाबलायनाङा ना माबेखौबा हायाबा बुहुद माबा जाना थायो किसुमान नोंनियानो देन्जार जाना दंमोन बेनिफ्राय बिदिनो माने सोरबा माने बिदिनो माबा खालामहरो आरो जाहैबाय ओमफ्राय सोरनिखौबा हास्लाबा बेयाव बया मोनलायनानै एख' माबा जाया आरो ना लाब गैया बेसे आंहाथ' एख' थाङा बया मोननाय माने हानायखिनिखौ जुजिनानैबो जुदि हायाबाथाय माने बया मोनलायनो नाङा आरो खायसे दा जोंबो जुदि हायाबाथाय माने फैलायनानै होलायलाङो खायसेया ओरैबायदि होननानै एख' माथाखौनो मारिया बिराद एटिटिउड होननानै बिदि माबा गैया आरो एटिटिउड गैया आरो जोंनियाव एख' जोङो नोंसोरजों जेरै रायलायो बिदिनो रायलायो आरो मोगथाङावबो माने एटिटिउड खिथिनानै आरो माथो सोरखौ मा खालामनो हागोन एख' खालामनाया दा फैसा मोननायबा आङो खामगौमोन एटिटिउड खिन्थिनानै जुदि फैसा मोनोमोनबा आङो डेन्जार एटिटिउड खिन्थिगौमोन मोनखायानोबा मालाबा
पैसा जतासे जतिस ततासे होननाय बायदि माने ओमफ्राय दा जोङो जोंनि बेमारखौ फाहामनो खारने माने न'आलागै फैदो आरो हागोन ना हायाखैथ' जों एख' मिथियामोन दा नायनानै मिथिबाय नालाय हाबाय नालाय जों एसे गोजोननाय थाबाय ओमफ्राय आरो हायाबाबो जों माने दुखु मोननाय नङामोन जों सानखाना फैनाय हाबाय हायाबा डिलेट खालामनानै आरोबाव नोंथांमोननाव माने हेल्प बिफिनगौमोन बिदिमोन आरो साननाया ट्राइथ' खालामदों ना बेयो ट्राइ खालामनानै हाबायबो ओमफ्राय बिदिनो होनदों माने माने आं आंनि इउटुब फेमिलिखौ माब्लाबाबो खोन्थाफेराखैमोन आंनाव पेज दङ होननानै ओमफ्राय माने हारसिंनो अट'मेटिक माने पेजाव फल'वार्सआ बारायगासिनो ओमफ्राय नोंथांमोना आंनि कमेडि भिडिअखौबो नायनो मोजां मोनोबाथाय थांनानै फल' खालामहैबानो जाबाय आरो आदा बाजिखौथ' मिथिखागोआनो माने जों गासिबो माने जोंहा बर'फोरा माने एसेबां माने गोबां इउटुबार्स गैया आरोना ओमफ्राय बेजोंनो दा साफा सानै इदिनो जाखांफुदों बेफोरखौ नोंथांमोनासो हेल्प खालामनांगोन नोंथांमोननि सायावसो आरोना नोंथांमोना जुदि भट होयोबाथाय जेनेबा फल' खालामोबा नायोबाथाय भट होनायानो जाहैबाय इयाव जायखौ मोजां मोनो इनाव भट होनाय जेनेबा एमएलए आंसो जागोन एमएलए भटबाबो आंसो जागोन जों बर'जों बर'नो माने नायफिनलायनांगोन जों बर'जों बर'नो आरो अनलायलायबाय थानांगोन दहायनिफ्राय बेफोरबायदिनो इन्टारेस्ट खालामगासिनोमोन ओमफ्राय भिडिअखौ माने हामखांनायनि उनावसो बानायबाय आरो दा नै दाबो ओमफ्राय माबायदि मोनखो जोंखौ नुनानै जोंखौ नुनानै माबायदि मोननाय मोजां मोनदों आंनि नामा मा नाम मिथिया नोंहा ओरैनो माबायाव भिडिअ नामा मा नाम भिडिअ नामा मा नाम मिथियाना बावगारना बावगारो आरो फरायना होनना सिनायो आरो जोङो ओमफ्राय खबरा मोजां एकदम मोजां फरायना सिब'जि आं सेलिब्रिटि बड' माबा बर' मामोन बड' सेलिब्रिटि लाइफस्टाइल नामा गोलाव नालाय थांख'वा ओमफ्राय माने सानो नालाय ओमफ्राय नामाबो डलारनि इसोर खानैदो गामि दरसे बारलायलायनायनि बिलिगो जाहैबाय बाजाराव मा होनो इखो मैगंफोर बायनो थांबाबो डलारावसो जासियो डलाराव बेसेबां जाखो आब' बेसे डलार जाखो आब' होनलायो बाजार खालामनांगौ बिराद फरायनायानो दिनै बिराद खुसि गावनि खामानिया जानायखाय बेसे गुड मोनबाय थादोंमोन आङो मा जागोन आंनि बेमारालाय मा जाखो मैया माने हराव साननाय मिथिना मैया हराव साननाय जागोन ना जाया होननानै जायो बुस्थु सोयो मा मानसि जोङो गासैबो बुस्थुखौ सलुसन फैयो होननाया सलुसन थायो सलुसन दा नोंसिनिया जेनेबा सानसेयाव नङा साननैयाव लोमजाना दंमोन नोंसानि पेसा लोमजाना दंमोन पेरासिटामल लिरना होदो दा आरो थांनानै उन्दुनायनि सिगां दौबानो जाबाय कमेडि नालाय कमेडियावनो थांबाय थागोन बाथ्राया डाबल मिनिंआव थांबाय थागोन डाबल मिनिं कमेडि नालाय कमेडियावनो थांगोन बेखौ बया मोननाङा दा नायलांबाय थादो ओमफ्राय मा जगार खालामखो एख' मिथिला जानाय लोंनायनि आंथ' होनहरखादों मैया फनावनो एख' जानायनि एख' बेब'स्था खालामनाङा खामानिया जाबाथाय फैबाय बेनोल' होननानै मायो सिलिप लिरनानै हरबाय सिलिपखौ नोंसोरो फल' खालामबानो जाबाय मुलिनिखौ डाक्टरा सिलिप लिरनानै हरदों ओमफ्राय इन्जेक्सनबो होखाबाय माथो दिनै नोंसोरनि फेसबुकखौ होदों ना इन्जेक्सन होखादो ओमफ्राय बेफोरखौ फल' खालामबानो जाबाय मुलि टेब्लेटफोरखौ टाइमाव जा गोसोआव लाबानो जाबाय डाक्टर लाना ओंखाम जालां गुरुआ ओंखाम जालां खिन्थादो दा नायलांबाय थादो दसे थाथ' जाबाय ओंखाम जानोसै दे नोंसोर जाग्रोदो बाजि खेथिदो खाथाम जाग्रोनोसै माने जों खाथामसो जाग्रोनोसै ना थां जाग्रो जुथासो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन नै जोंनिया जानाया जागायनोसै नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय सालाया थांलाय बेनिफ्राय जोंहा नैबेयाव दङ अमा दद'
बेखौ जों दद' होनो दे दद' बेनिफ्राय बेवहाय दङ मछलि बेखौ जोङो माबा होनो गान्दिया मा होनोमोन नायानो होनो दे ओमफ्राय ओंखामासो दिनै गुफुर जाबाय नङाबा गोजासो जायो लाजिदो नामा जानोसै दे जादो aman जादो गांगा थफाया आखाइ गोदाननि ओंखाम गोथाव जादो आंना गोथाव जाया ना जाया बाजे बिबाजैनिखौ गोथाव मोनो बिबाजैनिखौ गोथाव मोनदों मालाय गांगा थफाया आखाइ गोदाननि ओंखाम नालाय दे जादो आरामसे नै थांनो गोनांनि रिल्स सर्ट्स मोनसे लानो नागिरदों माने थरायनाय अर सायनायनि मानो दै लुनो हागोन ना सेटाप खालामगासिनो नै गासै ओमफ्राय आरो गासैया नै जिगाब रोगागासिनो माने रोंबाबो रोङाबाबो नै आब'नो बाजै माबा आदादो बाजैमोनदो गांगा थफायाबो ओमफ्राय बड' सेलिब्रिटि लाइफ स्टाइल जों गासिबो लोगो नांनानै मोनसे रिल्स बानायबाय बे रिल्सखौ जोंहा दा बर' हारि कमेडिनियाव होगोन आरो बयबो थांनानै नायहैबानो जाबाय नायदो गासिबो आंबो बहुद नेनानै थाबाय दै ओमफ्राय भिडिअखौ माबाखौ सर्ट्सखौ कमेडिखौ नायनानै माबायदि मोनदों इखौ कमेन्टआव बिराद साफाय लिरना हरबानो जाबाय बरिया लिर कमेन्टआव बरिया साफा लिर जोङो गासिबो बर'जों बर' बयबो सापर्ट होलायलायनांगो बेनिखायनो दे खनसे होन जै बर' हारिनि जय बर' हारिनो जय जाथों बर' हारि नामा 1 2 3 जय बर' हारिनि जय जाथों दा जोंबो बिदाय लानोसै बिराद मोजां मोनबाय आरो दिनै सानसे नोंसोरजों टाइम स्पेन्ड खालामनानै गोजोननाय मोनदों फैदो बिराद गोजोननाय मोनदों बायला जिला न'आवबो वेलकाम खालामदों न'खौथ' आरो मा बुंनो बायला जिला खालामनानै बिराद दुखु गोनांलाय माने न'फोरा मोजां नङा दे खोन्थाखाबाय न'फोरा मोजां नङा लोगोफोर गोरिबा गोरिबै थाबाय थाया धोनिया धोनि थाबाय थाया बेनिखायनो जों गासिबो समान मेगनजों नायलायलायनांगौ आरो ना देरहाबाय थरनाया दिन देरहाबाय थ' थांलांनोसै दा जोंनाबो लामाया एसे गोजान जायो नालाय बाराथ' गोजान नङा जेनेबा 20 किल'मिटारसोनि गेजेराव जायो ओमफ्राय दा थांनायाव गोजांनायनि दिन नालाय एसे टाइम लासिगोन आरो लाखै थांनोसै